खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथियाव लानानै फैदों बाक्सा जिल्ला आरो नलबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 13थि बोसोरसालिया जथुम्माया थांनाय 20 आरो 21 मार्च साननैनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै खुंफुंजालांबाय। बे हाबाफारियाव जर'खा आलासि महरै बाहागो लानानै बिटिसि एसेम्ब्लिनि बुंथिगिरि कातिराम बर' बिथाङा फोरमायो दि बिटिआर गोरोबथानि गेजेरजों मावफुंजानो गोनां बाथौ हारिमाफुरिया खुमारि खाथायाव थाबैनो मावफुंजागोन। आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिबाय थानायनि थाखायनो थाथ'नो गोनां जादों आरो आसाम बिधानसभा बिसायख'थि जोबखांनायनि उनावनो मावफुंजागोन होननानै फोरमायथियो। बे हाबाफारियावनो बिटिआरनि लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा बर'नि गेजेराव फिन गोदानै हाथियार लानानै सोमावसारग्रा एनएलएपि आफादनि जोनोम जानायनि सायाव बिथाङा बुङो दि गोदानै जोनोम जानाय नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्ड आफादा मोनसे राजखान्थियारि खैसारजों जोनोम जानाय आफाद, बेखौ रावबो बर' हारिया गनायना लाया। बिटिआर गोरोबथानि उनाव बेफोरबायदि गोदानै जोनोम जानाय आफादा बर' हारियाव दावराव दावसि सोमजिहोनो हागौ। बेखायनो गोदानै जोनोम मोननाय एनएलएपि आफादखौ बर' हारिया माब्लाबाबो गनायनानै लानो हानाय नङा होननानै बिथाङा बुंथिलाङो। दानिया फैबावदो गुबुन नैथि खौराङाव। फैगौ 6 एप्रिलाव थामथि खोलोबआव खुंजानो गोनां बिधानसभा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै 30 नं क'क्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय क'क्राझार सान्ति नगराव इउपिपिएल दोलोनि बानजायनायाव मोनसे जयनिं हाबाफारि लायो। बे हाबाफारियावनो 30 नं सानजा क'क्राझार जनजाति बिधानसभा बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि लरेन्स इस्लारिनि नुजाथिनायाव गुबुन गुबुन आफाद गौथुमफोरनि सा 50 दैदेनगिरि आरो मददगिरिफोरा इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैदों होनना मिथिनो मोन्दों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै मानगोनां लरेन्स इस्लारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि दाननैनि गेजेरावनो बिटिसिआव इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपि दोलोनि जथाय सोरखारा गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथि आरो जौगासारनायनि थाखाय खामानि मावलांगोन। दानिया फैदो थामथियाव। उदालगुरि जिल्लानि धनस्री दालाङाव धनस्री ककलाबारि नितु बनिया मुंनि आइजोनि गोथै सह बोखांनो हादों। रौता पुलिस बिफाननि बुंनाय बायदिब्ला गोथै सहनि सेराव बिसनि बथल मोननाय जादों। गुबुन फारसेथिं आरोबाव बे एखे सानावनो क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय आथियाबारि थिनालि लोखनाबारि सुइस गेटआव सासे सिनाय मोनै सुबुंनि गोथै सहखौबो बोखांनो हादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला सानजौफुनि 12:30 रिंगासो समाव दैनि सायाव गोजावनानै थानाय गोथै सहखौ खाथि खालानि मानसिफ्रा नुनानै सेरफांगुरि पुलिस थानानो खौरां हरनाय जायो। लोगो लोगो जाथायसालियाव पुलिसआ सफैनानै नायबिजिरो आरो सिनाय मोनै सुबुंनि गोथै देहाखौ पस्टमर्टमनि थाखाय लानानै थाङो। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला थैनाय सुबुंनि देहाजों लोगोसे मोनबो रोखोमनि आइ कार्ड आरो डकुमेन्टसफोरखौ मोनफानाय जायाखै। दानिया फैबावदो ब्रैथियाव। सावस्रि बिफाननि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिसायख'थिनि मोनसे फोसावदिं मेलाव बाहागो लानानै बिथाङा बुंथियो दि आसामा माद्रासा लुबैयो मेडिकेल कलेज आरो इन्जिनियारिं कलेज। बिथां मन्थ्रिया इउडिएफ आरो कंग्रेस दोलोखौ थांखिनानै बुङो दि बदरुद्दीनआ केबिनेटआव सिगांसिन माद्रासा खुलिनायनि बाथ्रा बुङो, नाथाय आसामनि सुबुङा मेडिकेल आरो इन्जिनियारिं कलेज नागिरो। बिथाङा बुंबावो दि महाजोतआ आसामनि हारिमु सोदोमस्रिखौ फोजोबस्रांगोन। लोगोसे बिथाङा बुंबावो दि बे बारनि जुजिलायनाया आसामनि हारिमु सोदोमस्रिखौ रैखाथि होनायनि थाखाय जुजिलायनाय। आरो बुंबावो बिजेपि सरकारा 2022 मायथाइनि 3 मार्चसिमाव 1 लाख खामानि गैजायै लाइमोनफोरनो सरकारि साख्रि थिसनगोन। बेनि थाखाय रावनोबो थाइसेबो रां होनो नाङा होननानै बिथाङा बुंथिलाङो। दानिया फैबावदो बाथियाव। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बावरागुरियाव क'क्राझार जिल्ला केपिपि दोलोआ खौरांगिरि मेल खुंफुंदों। बे मेलाव क'क्राझार जिल्ला केपिपि दोलोनि गाहाय नेहाथारि उत्तम कुमार राय बिथांजों लोगोसे केपिपि दोलोनि माखासे दैदेनगिरिफोराबो बाहागो लादों। बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों दोलोनि नेहाथारि बिथाङा बुङो दि बिजेपि दोलोआ थांनाय बिधानसभा बिसायख'थिनि सिगाङाव
कच राजबंशीफोरनो एसटि होगोन होननानै खोथा होदोंमोन, नाथाय दिनैसिमबो बेखौ मावफुङाखै होननानै बिथाङा बुंथियो। बेबायदिनो फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै बिजेपि दोलोआ कमतापुर अट'नमास काउन्सिल होनानै राजबंशी हारिखौ थगायनो नाजादों होननानैबो बिथाङा बुंथियो। बेनिखायनो केपिपि दोलोआ बिजेपि दोलोनि हेंथायै गसंदों आरो केपिपि दोलोनिफ्राय मोनथाम बियाबाव 3 बिजाथिबो फसंनाय जादों होननानै बिथाङा बुंथिलाङो। फैबाय थानाय समाव राजबंशीफोरनि दाबिखौ थाबैनो मावफुंनो हानाय बायदियै 3 बिजाथिफोरखौ देरहाहोनो नांगौ होननानै बिथाङा दाबिबो खालामदों। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। गोजोन्थों।